তিনি বুবাগ্রা ফাইমানি ইয়াগুলো তাই 3 দিন নরক জরানায় সিংদি সারা ত্রিপুরাও 90% ত্রিপুরা মথাংসিনাই 90% সিনাইতে जेसक पनो रांगनि फान हर सिदि ताई को नुंगली हाइसि बस कांगनि सालो 12 तारीख अप्रैल तय बिसि दिन क्रिक्या जोरा जोरो मेरा सिको खाइके जोरा जोरो सिको खाइके जानी जानी नगो नरनि नगो बीजेपी रो फाइनाय सालत बर फाइरा क्या सारोबंनि मोगा खुनुग्रा क्या हर हरो रां बेक तुबुवै रां और फारिनानि बागे फाइनाय किन्तु बरकनि रां न जों टोटली रिजेक्ट मा खाइनाय ताई बुबाग्रानि प्रति हामजाखबाय जों कप्लायमा खाइनाय हायसै दिनै बीजेपी हाई पार्टी नो सपोर्ट खायै बरनो वोट रै जों ताम मानाय सिनि लैंड राइट्स का सुनानि बागे जों बरनो वोट होनाय हायदा सिनि रोमान स्क्रिप्ट का सुजाकना बागे जों बरनो वोट होनाय हायदा सिनि तिप्रासानि हामक्राय का सुजाकना बागे जों बरनो वोट होनाय हायदा सिनि वोट हंकाय लैंड राइट्स नि बागे हानि अधिकार सिंना नां ताकुरक हानि अधिकार ना नां सिनि भाषानि अधिकार ना नां सिनि नेक्स्ट जेनेरेशन में थांजाक ना नां जुदि नां उनकाय एकमात्र बुबाग्रानि बिसिंतिसे बुबाग्रा सिमिसे औ हानो हामजाकै जों जतनि बागे चबा खाइतों हायसै दिनै बुबाग्रा मिया जों फोन साकासिनि सारबकक साका दिनै फुंनि अलरेडी बो सकबायकेना सारा 10टा समय सिनि बुबाग्रा सिनि हावा सकबायनाय बो फाया सिनि सकांनो प्राय 70-30 ताबो बीजेपी 70% से तिप्रा सारो जतनि मिलुवै तिप्रा मो थांगि दाका ताई 30% से बीजेपी दिनै बुबाग्रा फाइमानि यागुलो ताई 3 दिन नरक जरानाय सिंदि सारा त्रिपुराओ 90% तिप्रा मो थांसिनाय 90% सिनायते जेसक पनो रांगनि फान हर सिदि ताई को नुंगली हायसि खनामानि सिनि और रामचंद्र गादो जुवाल उरामनो तुमनानि हिनि खनाउ राइट ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर आगेनि जुवाल उराम बोनो तुमनानि बागै दिल्ली नि होते चाइतो गइतोमो बोनो तुमु याले नरेंद्र मोदी पन फाइसिदि होम मिनिस्टर अमित शाह पन हाइसिदि रामचंद्र गादनि बखावो बुबाग्रानि प्रति ओ हमजा कोन ताइ नरि नै हाइसि बलाय ब्लाके हामबाय बुबाग्रा आयुलोक तों तिप्रामत आयुलोक तों सिनि दाबी दाक्ति दाक्ति माने कप्लाइं तो हाइसि हामबाय